Hello guys, खुलुमबाय गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय लोगोफोर आं दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ब्लग भिडिअ स्टार्ट खालामलायनोसैलाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय दिनैबो जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनैबो मा देखायलांगोन नायलांबाय थादो आरोना लोगोफोर मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजों दायो आरोना आङो मैगं लेबनो नागिरदों नै मैगं लादों आरोना लोगोफोर आङो मैगं लेबनो नागिरदों मैगंआनो जाहैबाय मैथ्रु फिथाइ ओमफ्राय आलु ओमफ्राय पटल नै मैथ्रु आलु पटल लेबनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै जोंहा निरामिस नालाय मंगलबार नालाय दिनै निरामिस आरोना बेखौनो लगाय गथाय सयाबिन होनानैहाय संगोन आरोना आङो नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम ओमफ्राय खासेया भाङा सिङा फैदो आरोना भाङा सिङानै बायख्रुबि सियार बायनाय ओमफ्राय थिं गोबाय बायदिसिना आरोना बेफोरखौहाय हरनो नागिरदों ओरैनो जागासो ब्लक खालामना लायो नालाय औ बटल बुरजाबाय थिं बुरजाबाय जोंहा फैसा बुरजा मोनसिगोन लायनो भाङा सिङा र' आं देखायनो एसे सान्दुं गोसायाव बिसोरबो बेसे खस्थ' खालामनानै मावनांगौ जायो आरोना भाङा सिङायाबो बेसेबा खस्थ' नायगिरथिंबाय था गामि गाखोथिंबाय था मानसियाबा बोरायसो एसे खस्थ' बिसोरो साइकेलजोंनो बेसे खस्थ' सान्दुं गोसायाव सानथिं माथिं मामोननि फेनमोन खोमा फेन बोराय मा दाम केजि थिङा 15 टाका केजि फोरनै सियार गोबाय मना मानि हरांदों नामा बियार बथलखौबो लाङोथ' बिसोरो गैया जागोन गैला खोमा नाख्रेबना हो मालाय नाख्रेबो सं निखौ ओरै नाख्रेबना होनाया मोनाया जाबजागोन मोजाङै सान्दुं नागिरथिंबाय था आरोना थिङा माबानो प्लास्टिकआ खम खोमा प्लास्टिकआ बेसेबा 10 टाका सिगां थाइनैल'मोन आरोना प्लास्टिकआ दायो 10 टाका जाबाय दाम बारायबाय मासे गोलोमजोब्बाय आंनिया मैगं लेबनोसै नै लोगोफोर प्लास्टिकआ 10 ओमफ्राय थिङा 15 थिङा 200 आधा लायो मायाव होयो बिसोरो मायाव होयो लांसै आं नै लोंखांबाय आंहा हाखांबायबो लोंखांबाय आरोना ओमफ्राय सुनोसै ओमफ्राय नै जोंहानि न'आ जि गारलायजोब्बाय जाजोबना दं आरोना आलाय सिलाय मैया न' सेफायनाया आलाय सिलाय जाजोबना दं न' लुनो न' फानद्रायदो आरोना जागा बिदिनो गारलायजोब्बाय जोङो
Shortcut yang sih kaji nih fresh juice bakal ini gue yo ini sendiri ini besok di siapa keret naik keret kanda keret nara berada na berarti geran bukan zahir gubrugon ya gubrugon di mana kuli kena di deh dah kan dan babu dah Wadungnya entah. Tawa ikin yang kede sari tini 2 kg yaw 2 kg yaw sari tini liter harga tawa gomoa मोजांबो ओंखारसिनोबो खोमा गोमो बेसरा गयालाय जावखुथारबाय नै लोगोफोर दिंखियाखौबो एवगोन आरोना नै आइया लामानिफ्राय खानानै लाबोदोंमोन मोजांथार नै दिंखियाखौ फ्राय एवनोसै सायगासिनो सायग्राफोरा ओमफ्राय आंहा बेथिं ओंख्रिखौ संनोसै आरोना नै लामायावहाय बरफ बेफारि फैलायबाय आरोना लोगोफोर बरफ जालायनोसै गरमदो गासैबो जादों नालाय आंबो जानोसै बरफ बेफारिया पेटला बरफ जाबा बोरैजान फानग्रायाबो पेटलाथार नालेंखर गोनांबाबो गोदैयानो गैया नालेंखरानो गोजा माथो गोदैयानो गैया बुस्थुआ नालेंखर गोजा गोदैयानो खम अबे दं पापर एवनोसै लोगोफोर नै लोगोफोर मोनजोब्बाय ओंख्रियाबो दिंखिया एवनायाबो मोनबाय
बिराद गरम मोनजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो लामाथिं दसे जनोसै दसे आंथ' गरमथार न'आव बाहेराव एसे बार नांदों गरमथार हा सान्दुं गोसा गोसा मानो थाबायथिंबाय दं माबा माबि ओंखारो थांनाङा ओंखारो माबा माबि लोगोफोर भिडिअखौबो गोलाव बानायला आरोना ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आं चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअ जों फिन लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय सिख्लाफोरा लामायाव बेरायबाय दं हारसिं हारसिं बेरायनाङा सान्दुं गोसा जादों हाग्रा थांनाङा